नै लोगोफोर फैलायबाय आङो खावब्लाब्ला मेब्लाब्ला बुथ'थ' जेबो कन्टेन्टआनो गैया फैलायबाय लाबोलायबाय आं नै मोनसे भिडिअ देखायनो नायलांदो लोगोफोर खावब्लाब्ला नेब्लाब्ला नै बियो आंनि प्राइभेट मा नांगौ जाखो राबार बेखौ सानफ्रामबो आङो मोनायाव गान्दु लानानै उन्दुयोना आरो उन्दुनाय समाव गासिबो बेखौनो खसाब बानायनानै बरिया दुंब्रुब्रु बारबो हाबा लोगोफोर ओरैबादि मोजांना बियो नायनानै ला लोगोफोर नै बुददर खावब्लाब्ला देखायफैलायबाय आं लोगोफोर नै नायनानै ला नै नुबायना लोगोफोर एकदमबारे बरिया जायो आरोखि बियो नैबे जराजों ओरै जराजों सुरो ओमफ्राय ओरैहाय गाननानै बेखौहाय बरिया उन्दुदो थान्दा गरदलायनानै ओरैबायदि बारबो हाबाना गुदुं मेगनल' नुजा होनांगौ लोगो मेगनल' मिथिबायना लोगोफोर गुमा गोथावा नै मानै मोनबोबाय आं जा गोबावसैमोन आं गुमा गोथाव नुफेरिया दिनै बेखौ अनलाजों जागोन आं सालाखौ अनलाजों ओरैबायदि गोथाव जायोना दासो बरिया नै लोगोफोर नै आंना बेहाय दारियानो गासिबो जाथि जादों बिनि जाहोनखौ आं दा नोंसिनो खोन्थालांगोन लोगोफोर नायदो बुदारुरु नै दारिया बाहाय गोजा दङ बै लोमजानाय समावहाय आङो एकदमबारे सुजुग्रहन ना मा होनो बे समाव उन्दुनानै दंमोन आरो गोजांनायजों एकदमबारे ओरै थोर मावलायनानै लोगोफोर बेनिफ्राय आङो सान्दुङाव फारसेजों एकदमबारे ब्ला फैबायना नैबे दारियाव नांनानै गासिबो आंनि दारिया दा गोजा जाजोब्बाय लोगोफोर नायदोनि आंनि दारिखौ नै बेनो आंनि दारिया लोगोफोर बरिया नै लोगोफोर नै बेदरा नै नायलांदो नै बेयो आंनि वाइफ एकदमबारे आंखौ बांबुलाला होननानै बासिबाय थायो आरो लोगोफोर मानसियाबो बांबुलाला नालाय बिनिखायनो आङो आंनि चेनेलनि नामखौ बांबुला लानाय जादों लोगोफोर नै आंनि वाइफआ बेनो दा बेदर एवदो आरो नै लोगोफोर नायलांदो बेदरखौ माबायदि बेदरा बरिया आरो नै लोगो बेदरा एकदमबारे नै बाथोन फैदेरदों मस्ला मस्लि गोथां एकदमबारे नायलां नै लोगोफोर नायलां आरो ओरैहाय लाफा ओंख्रि दंमोन लाफा ओंख्रि नायलांदो लोगोफोर लाफा ओंख्रिया माबायदि गोथाव आंनि फेभरेट एकदमबारे लाफा ओंख्रिखौ जायो आङो हाथाइफ्रानो एकदमबारे गोजा जाजोबलायबाय लोगोफोर लाफा ओंख्रिया उखुन्दै खुलायखादों नै लोगोफोर नै बेनो नै बे लाफा ओंख्रिखौ जाबाथाय आङो एकदमबारे मा हिन्जाव फाथो मोनलायखाया आरो आंनि हिन्जावा लावथिं थामाथाम होनानै एकदमबारे बुवाब्लानो आं सिखारनो आरोखि लोगोफोर नायदो नै नायलांदो बांबुला ब्लकखौ